जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनिफ्राय जानानै बिटिआरनि EM गेलेमु आयदा आरो हारिमु आयदानि जि दावबायसा बर' बिथांसिम जिल्लानि जानाय जों साबायखर बावो। मानो होननानै बुङोबा सनितपुर जिल्ला ओनसोलाबो थांनाय 2020-23 जानुवारि बिटिआर जि एकर्ड जि जालांबाय बेनि गेजेरजोंनो माखासे गामिफोरा जिहेतु हाबबाय, नैबे बातासिपुर ओनसोलाबो जिहेतु हाबबाय हिसाबै दा बिदिनो लोगोसे गेलेमु आयदानि जि EM बिथाङा फैनानै जि जोंनि बे हालामनि माखासे क्लाबफोरनो जि फुटबल राननानै होलांबाय, जों बेखौ बिथांखौ साबायखर बावो। खारन गेलेनायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननि जि इयुन दानायनिबो मोनसे गिदिर मोनसे माने जे मोनसे लामा, दा बेनि गेलेनायनि गेजेरजोंबो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना जिउ राहा लामाखौ नागिरनानै लानो हायो। दा बेनिखायनो गेलेमु आयदाखौ जोङो दिनै जांख्रिखांनायनि गेजेरजों जोङो लाबोनांगोन। लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो गेलेनायनि आयदाखौ लानानै गोबां आयदायाव खामानि मावगासिनो दङ, जेरै Under-13 फुटबल टुर्नामेन्ट बेफोरबो लागासिनो दङ। जिहेतु सनितपुर जिल्लाया दिनै Under-13 फुटबल टुर्नामेन्टखौ दिनै खुङाखैब्लाबो दिनै आनसलिकफोरा प्रेक्टिस सोलिगासिनो दङ आरो आनसलिकफोरा जागासिनो दङ। फैबाय थानाय नैबे नेक्स्ट उइकनि गेजेराव जोङो जिल्लाया खुंगोन। दा बिनिनो माखासे फुटबलफोरखौ दा बिथाङा जोंनि सनितपुर जिल्लायाव होफैनायलाय आरो माखासे क्लाबफोरा बेहाय दा फुटबलनि जि सिजन सोलिगासिनो दङ हिसाबै दा बेनिखायनो गासैबो क्लाबनि बिबानगिरि बिथांमोना बिथांनिसिम साबायखर बावदों आरो जों जिल्लानि जानानैबो जों बिथांनिसिम साबायखर बावदों। आरो जाहाथे बिथाङा फैबाय थानाय समाव नट अनलि फुटबलनि अनगायैबो गुबुन गुबुन जे गेलेनायनि जि माने मेटेरियेल्सफोर जि आइटेमफोर दङ, बे आइटेमफोरखौ जाहाथे बिदिनो होगोन। आरो लोगोसे बे ओनसोलफोराव कचनि माखासे गोनांथि दङ। दा बेफोरखौबो माखासे नायै जाहाथे नैबे ओनसोलनि जि गोलैसोनानै थानाय ओनसोलनि लाइमोनफोराबो मोनसे स्कप मोनो, मोनसे प्लेटफर्म मोनो। बै प्लेटफर्मखौ माने फैबाय थानाय समाव होगोन होननानै जोङो जिल्लानिफ्राय आसा खालामो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।